बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो सासे सुबुङा मानसिब्लाबो मानसि माहारिजों रुजुजायै हाबा मावदों दिल्लीनि इन्देरपुरियाव सासे मुगैजाथाव सुबुङा मासे बुन्दि सैमाखौनो जिनाहारि खालामदों नुनाय सुबुङा दुथां सुबुंनि गासैबो आखुखौनो केमेरायाव सेबखांनानै पुलिसनो मिथिहोनायाव बे गासैबो जाथाया सोराङाव फैयो पुलिसा गोख्रों नायबिजिरनानै बे मुगैजाथाव सुबुंखौ हमो आरो प्रिभेन्सन अफ क्रुएल्टी टू एनिमेल्स एक्टनि जोहै सेक्सन 377 आईपीसी नि गेजेरजों गोख्रों साजा मोनहोनो केस रेजिस्टार खालामनाय जायो मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइया फिन खेब गोसारबावदों दिनै मेट्रिक आनजादनि सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइया गोसारदों सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला आनजाद जानायनि 15 मिनिट उनावनो सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइया गोसारदों सानखान्थि आयदानि गोबां सोंथि बिलाइफोरा समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोनदों लखीपुरनि आनजाद मिरुनिफ्राय बे सोंथि बिलाइया गोसारदों होननानै खौरां मोनदों मुंदांखा भारतारि टेनिस गेलेगिरि सनिया मिर्जाया टेनिस गेलेनायनिफ्राय बिदाय लाबाय सनिया मिर्जाया गावखौ जोबथा बिदाय होनाय समाव बुंदों हादरनि थाखाय 20 बोसोर टेनिस गेलेबोबाय गावनि गेलेनाय समनि मुगाया जोबबाय होननानै बिथाङा बुंदों धेमाजि जिल्ला जनाय जामजिं 515 नं राजा लामायाव दिनै फुंबिलि समाव सिलापथार मोखां जानानै थांबाय थानाय गंसे विंगार आरो सिलापथारनिफ्राय जनाय मोखां जानानै फैबाय थानाय गंसे बलेन' गारिजों मोखांजों मोखां सौग्रावलायो जाब्रबथाय जानायाव गंनै गारियाव थानाय सानैसो सुबुङा गोब्राब जोखोम जायो जाथाय जानाय जायगायाव गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ थागिबि रायजोफोरा मोजां फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरो जाथाय जानाय विंगार गारिनि नाम्बारा AS07C7868 आरो बलेन' गारिनि नाम्बारा AS04N2511 फिन बर' हारिनि गेजेराव मानसि गोमानाय जाथाय खनले बेबायदि मानसि गोमानाय जाथाया बर' हारिनि गेजेराव साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों आथिखालाव मानसि गोमानाय गुबुनजों खारनाया बर' हारिनि मोनसे हुदा बायदि जालांबाय बेबायदिनो चिरां जिल्ला सिडलिनि नमालपारानि अनिता बसुमतारी मुंनि सासे आइजोआ गोमानानै दङ नखरा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 27 फेब्रुवारियावनो 32 बोसोर बैसोनि अनिता बसुमतारीया न'निफ्राय गोमानानै दङ जुदि सोरबाफोर आइजोखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 6026412982 बे जानबुं अनजिमायाव खौरां हरनो हागोन मेट्रिक आनजादनि सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइया ससियेल मिडियायाव गोसारनायनि थाखायनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों दि जाय आनजाद मिरुआव सोंलु बिलाइया भाइरेल जादों बैफोर सेन्टाराव सानखान्थि आयदानि आनजादखौ केन्सेल खालामनाय जाबाय होननानै फोसावदों